नोंथांमोनखौ बे आंनि गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना मिथिनो लुबैदोंमोन आंनि केसनि बागैहाय क्लियारै। गोबाङानो सोंदों बेवहाय आंखौ, फंबाय नोंनि केसा मा जाखो, आदा नोंनि केसा मा जाखो, भागि नोंनि केसा मा जाखो, बोरै जाखो, गोख्रै खिन्थादो अननानै, उइद्र' जादोंना जायाखै, बोखारजादोंना बोखारजायाखै, नैबेफोरखौहाय नोंथांमोना आंनियाव सोंबाय थादोंमोन। बिनिखायनो आङो दिनैहाय आंनि बे केसा मा जामारखो, बोखारजादों ना बोखारजायाखै, बैखौहाय नोंथांमोननि सेरावहाय आङो लानानै फैदों। जाय बेक्तिया आंखौ केस होदों बै बेक्तिनियावहाय आङो नोंथांमोननो प्रुफ बायदि देखायनो होननानैहाय नोंथांमोना सोंबाय थानायलाय माने आङो बिथांनिफ्राय भिडिअ क्लिप प्रुफ बिनाय जादों। बेनिखायनो आङो बे भिडिअ क्लिप प्रुफखौहाय नोंथांमोननो श' खालामनानै होनो सानदों। बे भिडिअ प्रुफ बिनायनि जाहोनानो जाहैबाय गोबाङानो आंखौ वाट्सएपआव मेसेज खालामनानै सोंदों, फंबाय नोंनि बे केसा जानो हागौ सोरबा ब्लेकमेल खालामदों नोंखौ, माथो रायलायनायफ्राबो दद' दादा रायलायोब्रा होननानै बै आंहाय थानानिफ्राय फन खालामनानै खिन्थाहरनाय, बैयावहाय आंनि केस नाम्बार बुंनाय, बैफोरखौ नोंथांमोना खोनानानैहाय बुंदों नोंनि केसा ब्लेकमेलसो जानो हागौ, नोंखौ सोरबा ब्लेकमेलसो खालामदों जानो हागौ। नै बिनिखायनो आङो बिथांनावहाय भिडिअ प्रुफ मोनसे बिदों आरो दा बे भिडिअ प्रुफखौनो आङो नोंथांमोननोहाय दिन्थिनो होननानै फैबाय। दा आङो बिथांनायावबो बे भिडिअखौहाय पारमिसन बिखादों दिन्थिनोहाय, ओमफ्राय बे भिडिअखौ बिथाङा गुबुननि चेनेलावहाय बादहोनो पारमिसन होआखै आरो। बिनिखायनो आङो खावलायो बयखौबो नोंथांमोना स्क्रिन रेकर्ड एबा डाउनलड खालामनानै बे भिडिअखौ रि-आपल'ड दाहो, आङो बेखौनो नोंथांमोनखौ खावलायो। दायो नोंथांमोना बे भिडिअनि सिङाव मा मा बुंनाय दं, बिथाङा मा मा बुंलांदों, बेखौ नोंथांमोना खोनासंलांनो हासिगोन। गासिबो रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। बेंगलाइ नार्जारी इउटुब चेनेलखौ केस होनाय जादोंमोन आङो। बेसेबां तारिखाव होनाय जादोंमोन नैयाव नायबानो जाबाय। दिसपुर पुलिस थानायाव होनाय जादोंमोन। तारिखआ जाबाय माबा जानुवारि फेब्रुवारि मार्चनि 20 तारिखाव होनाय जादोंमोन आङो। दिनै केसखौ उथायनाय जाबाय। माने जों बर' गाज्रि नुयो, एसे मोजां नुवा माने, बेनिखाय आं एसे सानै हयै बोखारना होनाय जाबाय केसखौ। बेंगलाइ नार्जारीया मोननैसो मिसआन्डारस्टेन्डिं भिडिअ होनाय जादोंमोन आंनि बागै, बेनि थाखाय आं दुखु मोननानै होनाय जादोंमोन केसखौ। ओमफ्राय दा आं बोखारना लानाय जाबाय गावनो। मोननै रोखोमनि लिरनाय जादोंमोन। माखासे लिरनायफोरखौ देखायनो हानाय नंला, बे प्राइभेसि। गासिखौबो देखायजोबनाया मोजां जाया ससियेल मिडियानि माबाजों। जेनेबा गासिखौबो देखायजोबनो हानाय नंला रायजो राजा नोंथांमोननो। दा बेंगलाइ नार्जारीखौ केसखौ बोखारना होनाय जाबाय आं। बेंगलाइ नार्जारीया नाथाय आंनो 7,000 फैसा हरदोंमोन केस बोखारनो थाखाय। आं साननै थांनो गोनां जाबाय कर्टआव सानसे, थानायाव सानसे थांनो गोनां जाबाय। बेयाव दिनै आंनिबो खरस थांदेरबाय एसे एनै, बेफोर जेबो नंला। दा आं बेंगलाइ नार्जारीनि केसखौ बोखारना होनाय जाबाय। बेयावथ' दोङो माखासे कागज दोङो, बेफोरखौ आं देखायजोबनो हानाय नंला। जास्ट केस होनायफोरखौ आं देखायबाय। बेनिफ्राय उनथिं दोङो, इथिं एसआइनि नाम दोङो, एसआइनि नाम, इथिं आंनि नाम, बिथिं दोङो एसआइनि स्टाम्प दोङो, नैयाव स्टाम्पखौ नुवा। बेनिफ्राय लास्टथिंबो दोङो नैथिं। ओमफ्राय माखासे कागजफोरखौथ' आं देखायजोबनो हानाय नंला रायजोफोरनो। बेखिनियानोसै। बेंगलाइ नार्जारीनि केसखौ आं उइद्र' खालामना लानाय जाबाय। जेबो इसु गैला, दा जेबो गिनांगौ गैला। बेखिनिखौबो आङो लाबोनाय जानाय नङामोन, बेंगलाइ नार्जारीनि रिकुवेस्ट खालामनायाव लाना फैनाय जादों। नङाबा आं जेबो ससियेल मिडियायाव इसु खालामनो गोसो गैयामोन। दा बेंगलाइ नार्जारीनि प्रुफनि थाखाय आङो मोनसे बेखौ लाना फैनो गोनां जाबाय। दा आं गासिबो इउटुबारफोरनि बागै फंसे खोथा बुंनो सानदों। बयबो इउटुब खुलियो, दानि दिनाव बयबो ससियेल मिडियायाव फैयो। खिन्थु इउटुबाव हाबनायनि सिगां, इउटुबाव भिडिअ होनायनि सिगां बहुद सानै हयै एसे भिडिअ होबानो जाबाय। आरो फारसेथिंजाय आं इउटुबाव भिडिअ होनायनि सिगां बहुद सानै हयै एसे भिडिअ होबानो जाबाय। आरो फारसेथिंजाय इउटुबाव जेसेबांखिनि रुल रेगुलेसन दोङो बेखौ मानिनानै सोलिजानो लुगैयो आरो। जेनेबा बेनि बारगा
सोलिब्ला एसे बोरैबा जायो उसुबिदा जायो गासैबो इउटुबारफोरा एसे इउटुबनि रुल रेगुलेसनखौ मानिनानै सोलिब्ला मोजां जायो बेनो आंनि बुंनाया बेखिनियानो बांज्लाय नार्जारिनि चेनेलाव नुनो मोनगोन आंनि राव बुंनायफोरखौ दा आं बांज्लाय नार्जारिनि केसखौ उथायजोबना लाबोनाय जाबाय गासैखौबो लाबोजोबनाय जाबाय कर्टआव जेबो इसु गैला दा बेहा जेबो गिनांगौ गैला बेनो बांज्लाय नार्जारिखौ बर्डआनो खावलायदोंनो इनिखायसो बांज्लाय नार्जारिया आंखौ थिननाय जादों भिडिअ मोनसे बानायनानै हर होननानै ओमफ्राय आं बानायना हरनाय जाबाय नै भिडिअखौ भिडिअखौथ' नोंथांमोना खोनासंजोब्बाय जानो हागौ खोनाजोब्बाय बिथाङा मा बुंदों आरो बिथाङा बुंबावदों बेयावहाय आंनि बागै आं फैसा हरनायनि बागैबो बुंदों 7,000 थाखा हरदों होननानैहाय 7,000 थाखाखौ आं हरदों बियो सैथो आंनि खुगाजों आंबो बुङो नोंथांमोननो खिन्थायो आरो बिथाङा बुंबावदों बिथांनिफ्राय 3,000 बायदि खरस थांबावदों होननानैहाय दा बिथाङा बुंबावदों बिनिखायनो आङो बिथांनो आंनि गोसो गोरबोजों बिथांनो आङो 1500 थाखाखौ आरो हरबावनो सानदों दा जेनाखि बे आंनि केस जालांदोंमोन बे केस जालांनाय भिडिअआवहाय ओरैबायदि भिडिअ गोरोन्थि दङमोन आंनिबो जोबोर गिदिर गोरोन्थि होननानै आं मानिनानै लाबाय मानोना बेवहाय आङो फारसेनिफ्राय चेक खालामनांगौमोन नायनांगौमोन बेवहाय मा दं मा गैया सोरखौ मा आन्दो खोथा बुंदों सोरखौ मा नाम खारिदों सोरखौ मा मेनसन खालामदों आङो बेखौ नायनांगौमोन माने आङो बे भिडिअखौ चेक खालामालासेनो डाइरेक्टलि आपल'ड होनाया जोबोर गिदिर गोरोन्थि जादों आरो बेनिखायनो आंबो मानिनानै लाबाय दा बिथाङाबो बेफोरबायदि नाम खारि जानाय हिसाबै माने गावनि खर'आव प्रेसार गोलैनायलाय थानो हायैयाव सानस'नो हायैयाव केस खालामबाय केस फाइल खालामबाय एफआइआर खालामबाय दा बै समावहाय खालामबाय बिथाङा रागाजों ओमफ्राय दा जोङो नै फैयै मास मोनब्रैयानो जाबायदां मासनि 20 थारिखमोन दा फैयै दा केसआ आंनिसिम फन सफैनायजों ओमफ्राय आंनो बिथाङाव फन खालामफिननायजों दा बिथांजों जों सानैजों मोजां निमांसा जालायनायजों आरो जोंनि सानैजों खोथा गोरोबलायनायजों जोङो गोरोबलायनानैहाय बे केसखौहाय दा बिथाङा आंनि केसखौ उइथड्र खालामनानै होबाय बिनि थाखाय आङो साबायखर जासिबाय बिथांनोहाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आंनि केसआथ' नाङा नांदोंमोन मोनथाम मोनब्रै नांदोंमोन माने मोनसे कल रेकर्डबो दंमोन नालाय बै कल रेकर्डआवहाय एसे जोङो सानैजों नांलायनाय बायदि जादों बै नांलायनाय बायदि जानाय कल रेकर्डखौ आङो नोंथांमोना दाबि खालामनायलाय आङो बैखौहाय पाब्लिक खालामनाय जादोंमोन नै बिनि सायावबो मोनसे होदों बियो ओमफ्राय बे जेनाखि भिडिअ बानायना हरदों बिनि सायावबो जादों बे भिडिअआ आंनि चेनेलाव आपल'ड जानायलाय दा चेनेलखौनो बियो केस खालामनाय जादोंमोन आरो दा दिनैहाय बे केसआ जोबलांबाय लोगोफोर दिनैनिफ्राय जेबो टेनसन गैला दिनै क्लियार जाबाय बे केसआ सानैजों गोरोबलायनानै बे केसखौहाय उइथड्र खालामबाय आरो नोंथांनो भिडिअ प्रुफबो दिन्थिबाय नोंथांमोना मा सानो लास्ट जोबथानायाव आङो बेखौनो बुंलांनो सानो जोंनि गासैबो बर' इउटुबारफोर जायफ्रा रस्टिं आरो एक्सपर्ट भिडिअ आरो निउस बैफोरबायदि भिडिअ लाबोयो ओमफ्राय मेमार्सफोर नोंथांमोना सांग्रां जानाया मोजां आरो सोरबाफोर बेफोरबायदि भिडिअ खालामनो हरोब्ला मानसि गोमानाय मानसि खारनाय बैफोरनि सायाव भिडिअ खालामनो होयोब्ला बैनिफ्राय फुल एग्रिमेन्ट नोंथांमोना ला बिनिफ्राय फुल डकुमेन्टस ला आरो बिनिफ्राय बियो मा बुंदों मा बुङाखै बिनि खोथा बुंनाया हयथ' सैथो नामा नों मेगनजों नुदों नामा नैबेखौहाय नोंथाङा प्रुफ ला बिनिखायनो आङो नोंथांमोनखौहाय खावलायो जेनाखि दा आं बे हालोदावहाय नाया हुसिया होनानैहाय जादों नङाब्ला नोंथांमोनाबो बे रोखोमैहाय फासिनांगोन माने गावनि लाइफखौहाय बेफोरबायदि केस फोनांनानै लानानै दागो खालामनानै लानाया मोजां नङा आंबो बेखौ हामजाया बिनिखायनो आङो साफा खालामनो सानो साफा खालामनानै आङो बेखौ लानो सानो आरो आंनाव मोनसे सिमां दं फास्टफुड बानायनानै आउट कान्ट्रि बेरायहैनायनि नाथाय बेफोरबायदि केस नाङोब्ला फास्टफुड मोनानो लोगोफोर मिथिबायना बिनिखायनो आङो दागो गैयै खालामनानै लानो सानो आंनि लाइफखौहाय आङो बेफोरबायदि दाग लानो साना दा बिनिखायनो आङो बिथांजों खनले सावरायनायनि गेजेरजों बे केस उइथड्र खालामनायनि फिसखौ बाननानैब्लाबो आं बे केसखौ बिथांजों सावरायनानैहाय उइथड्र खालामदों जायनाखि आङो बे केसखौ उइथड्र खालामनो थाखाय खावलायदों बै खावलायनाय बाथ्राखौ बिथाङा ना होनाखै नाजावनानै लादों आरो बिथाङाबो गोरोबदों जोङो सानैजों निमांसा जालायदों आंबो बिथांनाव निमाहा बियो बिथांनि बे भिडिअफोरखौ आङो नाया हसिया चेक खालामा हसिया डाइरेक्टलि आपल'ड खालामना होनायाव आंनि गोरोन्थि जाबाय बिथाङा निमाहा होगोन होननानैहाय आङो मिजिंथिनाय थाबाय आरो जा बिथाङाबो आंनियावहाय गाव रागा जोंनानै केस होब्रबनायनि थाखाय निमाहा बिदों आंनि थाखाय जेबो नङा आं बेफोरखौहाय जेबो साना दा आङो गोलाव खोथा बुंनो गोसो गैया भिडिअआ जोबोद गोलाव जागोन बेनिखायनो आङो
भिडिअखौहाय बेयावनो फोजोबनो सानबाय दा बिराद गोजोननाय मोनदों आंबो केसा उइद्र जानायनि थाखाय माने दिखांनानै लाफिननायनि थाखाय बिथांनिसिम आरो खनसेबाव रोजा रोजा साबायखर बावनानैहाय आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो।